आरो जायफोरा अपोजिशनाव दङ बिथांमोनाबो संजमै क्रिटिसिजमफोरखौ खालामलायनांगौ जायफोरा रुलिंआव दङ बिथांमोनाबो रायजो आरो हारि आरो समाज ओनसोलनि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ जातीय सार्थआव ओनसोलनि सार्थआव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव दिल्लीयाव 543टा एमपिनि गेजेराव सासे बर' एमपि सासे ट्राइबेल एमपि बड'लेण्डनि सासे एमपि दैथायहरनांगौ हानजा हिसाबै गावबा गाव नोङो मबिलाइज खालामगोन एवारनेस खालामगोन जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बिजाथिया सासे जानांगौ सोर जागोन जों मिथिया किन्तु कमन इन्ट्रेस्टआव सासे जानांगौ बिनि बिकल्प जेबो गैया जुदि गावजों गाव फेरफाथि लायोबा 2014आव जेरै जेनदों 19आव जेरै जेनदों सेम परिबेसखौनो जोङो रिपिट खालामनो थांगासिनो बर' फरायसा आफादा बर' माहारि बाद आरो हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि खौसेथि आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै बड'फानि आदर्शजों दानायनि जि मोनसे मोन्थोर बेखौ लागाम हमनानै जोङो खामानि मावगासिनो आरो बे बेलायाव खुनु कमप्रमाइज बा आपस गैया भारत उदांस्रिनि उनाव भारतआव गोबां राजखान्थि दोलोफोर जोनोम जादों बे नेशनेल पार्टियानो होन रिजनेल पार्टियानो होन सिमाल्टेनियासलि आसामनि लेभेलावबो बे एखे परिबेसखौ जों नुयो आरो बिएससि बिटिसि बा दा बिटिआर 6 सिडुल काउन्सिल जानाय लोगो लोगो काउन्सिल जिहेतु मोनसे एडमिनिस्ट्रेसन आरो मोनसे पलिटिकेल जि मोनसे एरेन्जमेन्ट बे लेभेलखौ सालायनो थाखाय रुलिं आरो अपोजिशन बे थासारिफोरखौ जोङो गोदोबो नुदों आरो दाबो नुगासिनो दङ दा बाथ्राया जाहैबाय मा जे बिसायख'थि फैगासिनो 2024आव बेनि उनाव 25आव फैगोन 26आव फैगोन बे मोनसे बिसायख'थिनि सिगां राजखान्थि हान्जाफोरनि कुचकावाज माने जयनिं एवारनेस प्रग्राम रेलि गेदारिं गोबां बेबायदि बिथांमोना एक्टिभिटिफोर खालामो जाय एक्टिभिटियाव बे मोनसे हान्जानिफ्राय बै मोनसे हान्जायाव बिरलांनाय बा थांनाय बै हान्जानिफ्राय गुबुन मोनसे हान्जायाव फैनाय बे हान्जाया मोनसे हान्जाखौ बुंनाय मोनसे हान्जाया मोनसे हान्जाखौ बुंनाय रुलिंआ अपोजिशनखौ बुङो अपोजिशना रुलिंखौ बुङो बे मोनसे डिबेट डिसकासन आरो क्रिटिसिजमफोरा माने भारतनि डेम'क्रेसियाव गोदान नङा इभेन जोंनि बिटिआर बा बिटिसि काउन्सिलावबो बे गोदान बाथ्रा नङा बेयो मोनसे पुराना मोनसे ट्रेडिसन आरो बे ट्रेडिसननि गेजेरजों डेम'क्रेसिया मजबुत जायो दा जोंनि बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेखौ जों नोजोर होदों जे राजखान्थिनि नामाव गाज्रिसिन मोनसे परिबेस हारियाव जाहाथे डिभिजन डिभाइडेड हाउस बा हारियाव ओरैबायदि मोनसे सेन्सेसन लाबोनाङा जायनि थाखाय हारिनि जि मोनसे फान्डामेन्टेल जि मोनसे सेटआप मोनसे गामि जेराव मोनसे इउनिट अफ एडमिनिस्ट्रेसन मोनसे आनसलिक बा प्राइमारि बा मोनसे भिसिडिसि बा पन्सायत बे लेभेलाव जाहाथे हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि हारिनि गेजेराव मुं सुलायनाया माने एक्सट्रिम लेभेलसिम थाङा जायफोरो नेशनेल पार्टि जायफोरो गोजामसिन पार्टि बिसोरनियाव दा मोनसे राजनितिक भाबै मेचुरिटि मोनबाय जाय मेचुरिटिनि थाखाय बिथांमोना जि मोनसे डिबेट डिसकासन खालामा मानो हारि आरो समाज हिसाबै बेयाव खहा जानायखौ जों नुवाखै एसे एनै खहा जायोब्लाबो बे रिपेरेबल किन्तु दिनै बर' हारियाव दानि जि मोनसे थासारि रुलिं आरो अपोजिशननि जि मोनसे क्षमतानि मोनसे माने फेर फाथिलायनाय बेयाव बबेबा नङा बबेबा लेभेलाव सोरबा नङा सोरबा हान्जाया बांद्राय एक्सट्रिम मोनसे हारियाव राजनैतिक आरो क्षमता केन्द्रिक मोनसे परिबेस सोनानै होनायखौ जों नुदों आरो जायफोरा अपोजिशनाव दङ बिथांमोनाबो संजमै क्रिटिसिजमफोरखौ खालामलायनांगौ जायफोरा रुलिंआव दङ बिथांमोनाबो रायजो आरो हारि आरो समाज ओनसोलनि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे दा बेखौ लानानै जोङो बेखौल' खावलायगोन जेसेबां जि कुचकावाज खालाया मानो क'क्राझार लकसभा समस्तियाव 2024नि जि एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव हिराचरनिया बा नबचरनियाखौ बे समाव दोननानै बा बेखौ बाहेर खालामनानै जातीय सार्थआव ओनसोलनि सार्थआव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव दिल्लीयाव 543टा एमपिनि गेजेराव
सासे बर' एमपि सासे ट्राइबेल एमपि बड'लेण्डनि सासे एमपि दैथायहरनांगौ जायनि गेजेरजों गासै भारतबर्षआव बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि बा आसाम आरो भारताव थानाय बर'फोरनि खोथाखौ जाहाथे बिथाङा बुंनो हायो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि समस्ति बारायनाय सीट जि मोनसे एनहेन्समेन्ट आरो पावार टु मेक ल'स साबजेक्ट एनहेन्समेन्ट बिटिएडिखौ बिटिआर बे मोनथाम जि क्ल'ज एमेन्डमेन्ट खालामनांगौ 6 सिडुलाव बे क्ल'ज एमेन्डमेन्ट खालामनांगौनि थाखाय जाहाथे आवाज दैखांनो हायो आरो बिनि थाखाय खौसे खामानि मावनांगौ हानजा हिसाबै गावबा गाव नोङो मबिलाइज खालामगोन एवारनेस खालामगोन जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु बिजाथिया सासे जानांगौ सोर जागोन जों मिथिया खिन्थु कमन इन्ट्रेस्टआव सासे जानांगौ रायजो राजाया सासेखौनो सापर्ट खालामनांगौ जातीयनि स्वार्थआव बड'लेण्डनि बिटिआरनि स्वार्थआव सासे मानसिखौ देरहाहरनांगौ बेखौसो जों आपिल खालामो बिनि बिकल्प जेबो गैया जुदि गावजों गाव फेर फाथिलायोबा 2014आव जेरै जेनदों 19आव जेरै जेनदों सेम परिबेसखौनो जोङो रिपिट खालामनो थांगासिनो दं आरो बिनि थाखाय बयबो गोसो गोथारै गोसो गोथौयै साननांगौ बे बाथ्राखौसो जों खावलायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।